खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ कुसुगावआव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव महामाया मन्दिरनि 27 नं राजा लामायाव गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानाय RJ10 GC 0217 गंसे कन्टेनार ट्राक गारिया मा महामाया मन्दिरनि फुजा होफैग्रा सा6 सुबुंफोरखौ एक्सिडेन्ट खालामना 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो 2आ गोब्राब जोखोम जायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुंखौ सुक्रय रय 20 बोसोर बैसोनि, जय रय 11 बोसोर बैसोनि, बापी घोष 2 बोसोर बैसोनि आरो बासुदेव रय 22 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनो हादों। आरो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला 2 सुबुंखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो सासे सुबुङा देहा फाहामसालियाव जिउ गोमायो होनना मन्दिर कमिटिनि सुबुङा फोरमायदों। मैयानि जाथायनि सायाव रायजो राजाफोरा CCTV केमेरानि सेबखांनायाव नुनाय बायदिब्ला गारि सालायगिरिया गाव गोसो जानानैसो मा महामाया मन्दिराव फुजा होनो फैनाय सुबुंफोरखौ एक्सिडेन्ट खालामदों होनना सन्देह खालामदों। नैथि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। थांनाय मैयानि दुरान्ड कापनि बादायनायाव बडलेण्ड FCआ BSF FTखौ 4-3 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि बडलेण्ड FCनि गेलेगिरि बिरखां दैमारि आरो अर्जुन मार्डिया इन्डियान रेलवे हान्जायाव सायख'जाबाय। थामथि खौराङाव दङ BTRनि CEM प्रमद बर'आ क'क्राझार सरकारि फरायसालिमानि हिन्जावसा फरायसुलिफोरनो मुख्यमन्त्री निजुत मयना आसनि बिथांखिनि आर'ज बिलाइ राननायखौ जागायबाय। ब्रैथि खौराङाव दङ बांलादेशआव आरो फिन मोनसे सोमावसारनाय। बांलादेशनि करिमगन्ज जिल्लायाव हिन्दु सुबुंफोरनि दुंहाव थासारि आरो बांलादेशनि गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा हिन्दु सुबुंफोरा सोमावसारनायाव बाहागो लादों। लोगोसे करिमगन्ज फरायसालिमानि मोखाङाव पुलिसफोरा बेरिकेड दोननानै सोमावसारगिरिफोरखौ होबथानो नाजादों। थारैनो बांलादेशआव हिन्दु सोमावसारगिरिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि। बांलादेशनि गाहाय दैदेनगिरि शेख हासिनानि 15 बोसोर खुंथायखौ फोजोबनायनि उननिफ्रायनो बाङाइ थाखोनि हिन्दु सुबुंफोरनि सायाव इनायै गाग्लोबनाया जादों। शेख हासिनाया गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ नागारना बांलादेश हादरनिफ्राय भारतआव खारबोनायनि उनावनो बांलादेशआव हिन्दु धोरोमनि सुबुंफोरनि थानसालि, फालांगि, न'-बांफोरखौ गाग्लोबदों, जायनि जाहोनावनो रैखाथि मोननो थाखाय बांलादेशनि हिन्दु सुबुंफोरा ढाकानि लामा लामा सोमावसारदों। बाथि खौराङाव दङ बेरगावआव हर-घर तिरंगा हाबाफारि बानजायदों। भारत उदांस्रि सानखौ बिथा खालामनानै न'खर न'खर हादरनि फिरफिलाखौ मान होनाय आरो हादोर सिबिनायनि गोसोआ जाहाथे गोसारो, बे थांखिखौ लानानै मैया बेरगाव महकुमा खुंथायनि बानजायनायाव हर-घर तिरंगा हाबाफारि रनसायो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो SSBनि बारग' CO लक्ष्मण कछारिया। हानजा सुरनानै कलागुरु बिष्णु राभा अडिट'रियाम हलाव हादरनि मुंख्लंफोरखौ मान बावनाय, हादरनि आजिरा मोननाय रौनियाफोरखौ मान बावनाय रंजानाय हाबाफारि खुंनाय जायो। द'थि खौराङाव दङ गोदान उदखारि हानजा दानो थाम-थिम जानाय सा 20 लाइमोनफोरखौ पुलिसआ हमदों आरो हाथियार बोखांदों। आसाम पुलिसआ मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार चिरां हाग्रामायाव सा 20 लाइमोनफोरनि मोनसे हानजाखौ हमनो हादों आरो हाथियारफोरखौ दिहुननो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थांनाय 3-4 दाननिफ्राय मोनसे गोदान उदखारि हानजा दानो नाजागासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ बोखांनो मोननाय हाथियारफोरनि गेजेराव गं 6 अट'मेटिक राइफल, गं 4 सिंगेल राइफल, गं 3 पिस्तल, हेन्ड ग्रेनेड, गर 36, AK राइफल, गुलि बारुद, 54 राउन्ड पिस्तल गुलि बारुद, 9 राउन्ड हाथियारफोरखौ बोखांनो हादों। स्निथि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि दिखियाजुलि बाथासिपुराव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। बाथासिपुरनि बिलासिपारा ओनसोलनि मोनसे समनि NDFBनि सोद्रोमा लाइजौ उर्फे लालनि न'नि गय बारिनिफ्राय गं 10 ग्रेनेड, गंसे 7.5 रिभल्भार आरो गंसे पिस्तल बोखांनो हायो। दाइनथि खौराङाव दङ मोनसे गिथावना सोदोब। हर जायोब्लानो न'खरजों लोगोसे गामिनि मानसिफोरा खोनानो मोनो मिनि गाग्लाबनाय, गाबनायनि सोदोब। हांखोआबो गाव गावनो अन जालाङो। सोर सोर जायो मासिया? मा जादों गामियाव? गामिनि बयबो गिखांदों। बियो जाबाय गरेस्वर ओनसोलनि फुहुराबारि गामिनि थागिबि हरमहन शर्मानियाव जानाय सोमोनांथाव जाथाय। गुथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सरायखेला बारगराव AS19M 7080 नम्बरनि मारुति एल्ट' गारिजों फैनाय मोसौ सिखावफोरा फोथाराव लांबाय थानाय समावनो
हरखाबै हालिसे मोसौखौ सेनानै लांनाय जाथाया ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला साथाम दुथांफोरा सिनाय मोनै आफादनि मुङाव सिगि सग' खालामनानै मोसौखौ साननि समावनो लांनानै बारगराव गंसे न'खराव दोनथ'हैनाय समाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गारि आरो मोसौखौ हमनो हायो। बखराम बर्मन मुंनि सासे आबादारिनिफ्राय सिनाय मोनै दुथांफोरा मोसौखौ साननि समावनो खावनाय जाथायनि सायाव ओनसोल नाङैनो गोख्रों फिनजाथाय सोमजिखांहोदों। 10थि खौराङाव दङ आसाम ताइक्वान्ड' एस'सिएशननि बानजायनायाव आरो उदालगुरि जिल्ला ताइक्वान्ड' एस'सिएशननि हेफाजाबाव रेड वान बेल प्रम'शन टेस्ट खुंदों। मैया खैराबारि ताइक्वान्ड' एकाडेमि हलाव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बेल प्रम'शन टेस्टआव आसामनि गवालपारा, कामरुप, बरपेटा, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि बायदि जिल्लानि गासै सा 45 गेलेगिरिफोरा प्रम'शन टेस्टआव बाहागो लायो। बे प्रम'शन टेस्टआव अल आसाम ताइक्वान्ड' एस'सिएशननि मावफुं सोद्रोमा नायबिजिरगिरि महरै बाहागो लायो। लोगोसेनो आनजाद नायगिरि महरै नेशनेल रेफारि बिहुराम बर', लोगो रेफारि महरै रिंसार बसुमतारी बिथांमोना बाहागो लादों। बेरगावनि एसडिपिअ दुर्गा किंकर शर्मा, बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि लक्षिराम बर' बिथांमोना बाहागो लाना ताइक्वान्ड' गेलेगिरिफोरखौ गोसोआव थुलुंगा होयो। 11थि खौराङाव दङ ग्रेनेडजों लोगोसे पिस्तल आरो गंसे आखाइजों बानायनाय पिस्तल बोखांदों। सनितपुर जिल्लानि बेलासिगुरि गामिनिफ्राय मोन 10 ग्रेनेड बोखांनो हादों। 11 आगस्ट 2024 थामहिनबा थांनाय रबिबार हरनि 1 रिंगासो समाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर बेलासिगुरि गामिनिफ्राय ढेकियाजुलि आउटपस्टनि सिग्रोमनायाव मोन 10 ग्रेनेडजों लोगोसे 9mm पिस्तल आरो गंसे आखाइजों बानायनाय पिस्तल बोखांनो हायो। 12थि खौराङाव दङ बदलापारायाव दुलाराय भारतारि साहा टि मजदुर संघनि खुद्रिसारनाय। उदालगुरि जिल्ला बदलापारायाव साहा बागाननि मावथिफोर आरो दुलाराय भारत साहा मजदुर संघआ बदलापारा दालाय आफादनि नाजानायाव मैया 2 घन्टानि मावथांखि बिथांखि मावफुङै आरो मोन 8 आयदाफोरनि दफाखौ लानानै खामानि मावनानै मोननांगौबादि मजुरि, मावदांसाफोरनि न'फोरखौ फोसाबनाय, मावदांसाफोरखौ गोबाव समसिम खामानि मावहोनाय, मावदांसाफोरनि थाखाय अरायथा न' लुनाय, अरायथा नङै खामानि मावग्राफोरखौ सावस्रि फाहामथाय होनांगौनि दाबि, साहा बिलाइ जगायनाय, लोमजानायनि समाव अरायथा नङि मावदांसाफोरनो मजुरि दान होनाय, खानाय बिलाइनि बेसेनखौ 1 केजिआव 10 रां होनो थि खालामनाय, सरदार, चौकीदार, ड्राइभार, राजमिस्ट्रिफोरनि रां बान्थाखौ बारायनो दाबि खालामनानै बागान सामलायगिरिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायो।